First of all, thank you. खुलुमबाय आं डक्टर मिजिं ब्रह्मा कनसालटेन्ट फिजियोथेरापिस्ट बरमा बाक्सायाव जयो आं पेरालाइसिस लाइफ केयार जोङो 5 बोसोर जाबाय बरमायाव माने अलरेडि खुलिखानाय स' जोंनि पेशेन्ट डिमान्ड क'क्राझार आरो जिमानबो गसाइगाव आरो वेस्ट बेंगल पेशेन्टफोरा डिमान्ड खालामबाय थानायखाय जों बेयाव खुलिनाय जाबाय स' उइथ गेस्ट प्रमिला रानि मेडामा आं लिंनायाव मेडामा नुजाफैदो इयाव एन्ड थेंक इउ भेरि माच मेडामखौ आं होनो एन्ड गासैबो जोंनियाव मर देन 100+ पेशेन्ट दङ जोंनि बरमायाव बाक्सायाव आरो जोंनि मेइन मटिभआनो जाबाय कि डिसेबिलिटिस सानाय सुनाय जाय गथ'फोरा जोनोमनिफ्राय थाबायनो हाया बेखौ जोङो माने इमप्रुभमेन्ट लाबोनो जायो आरो इनक्लुडिं स्ट्रक पेशेन्टफोर खालि गथ'ल' नङा पेरालाइसिस जिमान स्ट्रक पेरालाइसिस बेफोरखौबो जों इमप्रुभमेन्ट खालामनाय जायो स' जोंनि टीमा जों मेनलि जों फिजियोथेरापिस्ट स' फिजिकेलि माबोरै जोङो पेशेन्टखौ फाहामो इनक्लुडिं विथ मडेलिटिस माने मेसिन इउज खालामनानै थिग दं थ' जोंनियाव माने मेडिसिन इउज जाया थिग दं स' मेडिसिन अनलि मेडिसिन डक्टरफोरा थ' जिमान जोंनियाव डक्टर स्टाफ दङ दे आर फिजियोथेरापिस्ट स' फिजिकेलि जों फाहामनाय जायो थ' स्ट्रक पेशेन्ट ओमफ्राय स्पर्ट्स इन्जुरि जायो बेफोरखौ जों फाहामनाय जायो आइसिइउफोराव सब जिमान बे माने पेरालाइसिस पेशेन्ट दङ स्ट्रक गोग्लैनायनि उनावबाबो जों फिजिअ'आनो खालामो खालि स्ट्रकजों नों आइसिइउ गोग्लैना दं बेल' नङा बेनि उनाव जोंनि फिजिकेल थेरापि नांगौ जायो थ' जोङो बे थाबायहोनाय सासे पेशेन्टआ अगर स्ट्रक जाना गोग्लैबा बेनि उनाव बे माबोरै थाबायनो खालि मेडिसिन जाबाल' थाबाया फिजिकेल एक्टिभिटि जों खालामहोनानैसो बेखौ इमप्रुभमेन्ट लाबोनाय जायो ब्रेनाव डेमेज जायो दा गथ'फोरा जाय अक्सिजेन मोना उनाव जोनोम टाइमाव गथ'आ गाबा होमबा ब्रेनाव डेमेज जायो ब्रेनाव डेमेज जाबाथाय अक्सिजेन मोनैया नालाय बे ब्रेनाव कन्ट्रल खालामो गासैबो मटर फांसनफोरखौ थ' बे मटर फांसनफोरा माने इन्जुरि जानायनि थाखाय आखाइफोरा गोरा माने स्टिफनेस बोरै जायो ओमफ्राय थाबायनाया मोजां जाया जायो थ' जों फिजिकेलि बेखौ फाहामनाय जायो आरो जोङो मर देन 5 इयार्सआव जोंनि पिएलसिआ दाख्लैसो सेलिब्रेसन खालामबाय 5 इयार्सआव मर देन 100+ पेशेन्ट गथ'फोरखौल' होनदो दै जाय गथ'फोरा थाबायना थांबाय जाय गथ'आ जिरायनो हायामोन दा जिरायगासिनो जाय गथ'आ गोदोना सिदा लाखिनो हायामोन दा सिदा लाखिसो जाय गथ'फोरा थाबायनो हाया दा थाबायदों मर देन आं होनोबा 15 to 20 पेशेन्ट गथ'आ स्कुलाव थांबाय जायनि ब्रेना थिग दं खिन्थु माने थाबायनो हायामोन खिन्थु दा थाबायनानै गथ'फोरा थांबाय मर देन 20+ पेशेन्ट आं ओरैनो डाटाखौ उल्था फुल्था बुङाखै 20+ पेशेन्ट गथ'फोरा स्कुलाव थांबाय आरो जोंनि पिएलसिनिफ्राय पेरालाइसिस लाइफ केयाराव स' वी आर ट्राइं कि जिमान जों नर्थ इस्टआव कभार खालामनो ओमफ्राय जोंनि अरुणाचलनिफ्रायबो जोंहा माने हेल्थ मिनिस्टाराबो दाख्लै जोंखौ फन हरदोंमोन बेनि थाखायबो बेयावबो अरुणाचलावबो जों फिउचारखौ सानदों आरो कि बेयावबो खुलिहैनो जोंनिफ्राय थिग दं टिमाव ओमफ्राय दा आंनि अरुणाचलनि पेशेन्टबो दङ इयाव मेरलासो खिन्थु आरो बहुत बरमायावबो जोंनियाव मर देन 70+ पेशेन्ट दङ जोंथ' रेजिस्टार्ड बेफोर जोंनियाव रेगुलार ट्रिटमेन्ट जाबाय थायो दा खोन्थाया आं स्ट्रक पेशेन्ट इनक्लुडिं गथ'ल' नङा बिनि उनाव सानाय सुनाय आर्थराइटिस जाबाय सिंस्रि सानाय गोदोना सार्भाइकेल स्पन्डलाइटिस जिखुनु सानाय सुनाय बे गासैबो पेशेन्टफोरखौबो जों नायनाय जायो अके स्पर्ट्स इन्जुरि जाबाय बैसो बुरिफोराबो जाय बुंनायफोराबो सानाय सुनाय पेरालाइसिस स्ट्रक पेरालाइसिस स्पाइनाल कर्ड इन्जुरि जाय एक्सिडेन्टेल इन्जुरि जाना स्पाइनाल जायो गासैखौबो जों फाहामथाय खालामो माने पेशेन्टखौ रिकभारि लानो थाखाय एज ए फिजियोथेरापि जों खालामो एडमिसना माने बेयाव ओरैबायदि फार्स्ट अफ अल थ' माने ओरैबायदि साप'ज पेइन मेनेजमेन्ट सोरनियाबा सानाय दङबा सानाय सुनाय केसाव बेयाव डिफारेन्ट थायो जोंनिया मडेलिटिसा बेलेग बेलेग थायोना पेइन मेनेजमेन्टनि सायाव थ' बेयाव किमान साप'ज नोंनिया फारसे आन्थु सादोबा आरो इनि उनाव सोरनियाबा फारनै आन्थु सायो सोरनियाबा बेखिबो सानाय दं माल्टिपल जइन्ट पेइनाव इनि चार्जेसआबो बेलेग जालाङो बुस्थुआ थिग दं आरो एडमिसन प्रसिडार जेबो नङा जोंनियाव जिमानबो स्टाफ दङ एसेसमेन्ट लानानै फार्स्टआव रेजिस्ट्रेसन खालामनानै बेनि उनाव एसेसमेन्ट लागोन डक्टरजों लानानै ओमफ्राय किसुमान कमप्लिकेसन दङबा आंजों रायज्लायहरो पेशेन्टफोरनो गावनि जिमान जोंनि स्टाफ दङ कमिउनिकेट खालामनानै ओमफ्राय ट्रिटमेन्टखौ प्रसिडिउर खालामनाय जायो क'क्राझार जितु ओनसोलनि क'क्राझार ओनसोल जितु बेबायदि बेराम गोनां न'खरफोरखौ नोंथाङा मा खालामनो सानो बिथांमोनखौ माबायदि आसा खालामो माने मेनलि आं क'क्राझाराव खुलिनाय जाबाय जास्ट बिकज अफ माइ क'क्राझार पेशेन्ट नियरबाइ गसाइगाव क'क्राझार दतमा मेरला पेशेन्ट दं बेयाव दङ जिमान नुदों बेफोर सब गोदान पेशेन्ट गोजा उनाव जिमान दं दा आंनिफ्राय 6-7 पेशेन्ट बरमानिफ्राय फैनाय नायनो होननानै क'क्राझारा माबायदि इसोर नुफेराखै अरुणाचलनि मानसिफोरा क'क्राझार नायनो लुगैनानै थ' इसोरखौबो लिंबाय फैदो खिन्थु क'क्राझारनि पेशेन्ट इसोर बहुत एक्सपेक्ट खालामना दों सार माला खुलिगोन आं मर देन 8 months सिगां बुंखादोंमोन कि आं खुलिगोन होननानै खिन्थु एसे खामानि बेस्थ' जानायखाय दिनै खुलिथारबाय थ' इन'ग्रेसनाव मेमखौबो लिंबाय नालाय थ' पेशेन्टफोरा बहुत एक्सपेक्टेसन खालामो आंखौ थ' बेनि हिसाबाव आरो क'क्राझारनि 2-3 पेशेन्ट आं थाबायहोबाय दा बे जे गाख्रबबाय दं गथ' बेबो थाबायबाय धोरोम सार दादि आं लांगोन आरो बहुत जादों कारिगावनिबो पेशेन्ट दं बेबो थाबायबाय खिन्थु दिनै फैनो हायाखै लकेसना जाबाय बे कदमतला
ओमफ्राय बाप्टिस्ट चार्च बे दोङो हाइवेआव बेनि अपोजिट बाइलेन अक्जिलेम इंलिश स्कुलनि खाथियाव